खुलुमबाय, आं टिनारानि ब्रह्म गोदान बर' खौरां चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लानानै फैदों, अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। चिरां जिल्लानिफ्राय सा 40 उन्दै गथ'साफोरखौ लांखारनायनिफ्राय रैखा खालामनो हादों। सिक्किम सिमानिफ्राय लांखारजानाय गथ'फोरा चिरां जिल्लानि गुबुन गुबुन गामिनि। हादोरनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्रआ नवोदय स्कुलनि एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनो फोसावबाय। हादोरनि सोलोंथाइ मावख'आ नवोदय स्कुलनि 6थि थाखोआव मुं थिसननो थाखाय 2021-2022 नि एन्ट्रेन्सनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय। बे आनजादखौ 11 आगस्तआव हादरनाङैनो खुंगोन। नवोदय स्कुलाव मुं थिसननायखौ एन्ट्रेन्सनि गेजेरजों लानाय जायो। निटनि एग्जामखौ देग्लाय गिबियै दुबाइआव खुंगोन। 2 आगस्तआव फरायसाफोरा निटनि सोमोन्दै मोजाङै मिथिनानै लानो थाखाय बुलेटिननि नेशनेल टेस्टिं एजेन्सिआव नायना लानो हासिगौ। टकिय' अलिम्पिकआव बेखेवनाय फोरबोआव भारतनि 44 सा गेलेगिरिफोरा बाहागो लादों। बिनिनो सा 6 बिबानगिरिफोरा सेरेमनियाव बाहागो लादों। टकिय' अलिम्पिकआ मैयानिफ्राय जागायना 8 आगस्तसिम सोलिगोन। रिय' अलिम्पिकआव खथा आवग्रिनो हानाय सन्जीब राजपुतआ 3थि खेब टकिय' अलिम्पिकआव बाहागो लागोन आरो बिथाङा बुंदों दि गावनि जिउनि मोनदांथिजों बे अलिम्पिकआव मोजाङै दिन्थिफुंनो नाजागोन आरो हादरनि जानानै मेडेल देरहागोननि सायाव फोथायनाय लाना देरहागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनानै हो। थेंक इउ फर वाचिं।